ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो बे फाग्ला बिदिजों जायो दिनैनि भिडिअआ माइ गायनाय कालेक्सन एन्टारटेन भिडिअ जागोन आरोना तो जुदि सोरबा जुदि इन्टारेस्ट दंबाथाय भिडिअखौ नायलांजोबबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबाथाय खालामबानो जाबाय आरोना तो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै नायलांबाय थादो दाख्लै मोनसे ओरैबायदि घटना जादों आरोना माइ गायनायावनो माने हा मालिकआ होनबाय माइखौ गायनायखौ नोंसोरो माइखौ समान समान गायना गारबा दै ओरै होननानै ओमफ्राय उनाव थांबाय फोथाराव जेनेबा माइखौ गायबाय दं आरोना ओमफ्राय माइखौ गायग्राफोरा मा उपाय सेन्टारजों सुना गायबाय आरो माइखौ ओरैहाय ओमफ्राय गायबाय दं ओमफ्राय दसे उनाव मालिकनि फिसाजोआ नुसनबाय आरो बे सेन्टारजों सुनाय गायनायखौ जोंनि मालिकनि फिसाजोआ मिथाइखौमोन आरोना बेबायदि समान समान गायनो होनायखौ ओमफ्राय नुसनबाय नालाय ओमफ्राय माइ गायग्रा थिलिनिफ्राय बे गायग्राखौ माने होसोनहरबाय आरो भिडिअखौ नायबानो जाबाय ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो बे फाग्ला बिदिजों जायो थिग आरो बिदिनो मोनसे आरोना ओरैबाव सासे सिख्ला आरो सासे माहाजोननि फिसाजो जि माने टाउनावसो थायो फरायनो थायो ओमफ्राय न'आव फैदो आरो माइ गायनो ओमफ्राय बियो माने हाब्रुखौ गानो बायो आरो बेनिफ्राय बेल'खौबो गियो लोगोसे दा होमबाबोथ' माइखौ गायथारनांगौ उपाय गैया दा गायथारनांगौबा मा उपाय टेकनिक बाहायनानै बे माइखौ गायबाय आरो दा नायबानो जाबाय भिडिअखौ बे फाग्ला बिदिजों जायो नैबे सानै सिख्ला दं आरोना ओरैबायदि माइ गायनो हायो बिसोरो सानसेयावनो गोबां बुरजा माइ गायनो हायो आरो नायबानो जाबाय भिडिअखौ जुदि सोरहाबा माइ गायग्रा नांगौबाथाय बिसोरखौ लांनो हागोन आरोना बिराद गोबां माइ गायनो हायो सानसेयावनो नायलांबानो जाबाय भिडिअखौ नै बिसोर सानैयानो आरोना भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है 너로 배박동나릉이야 너로 꼰대야로 구물롱고 부쿵바라 자가통디 가워 후클레나니 너고 보노 누케 가보 카모 후고 사몽 땅의 똥보 솔라 아니 딱보 가보 에피데비데 Huggies pen, tin cheesy Huggies pen, mami poco pen, mami poco pen, mami poco pen, mami poco pen. थिग आरो बिदिनो मोनसे घटना जाबावदों आरो मोनसे जायगायाव माने सासे सिख्ला आरो बेयावनो साननैसोल' सिगां बयफ्रेन्डजों माने ब्रेकआप जादोंमोन जाहैबाय बेनिफ्राय बिदिनो साननैसो थानानै सासे मालिकनाव माइ गायनो थांबाय आरो ओमफ्राय गायनो थांबाय गायबाय दं ओमफ्राय दसे थानानै माने गोसोखांना होबाय इयो गोसोखांना होनानै उपाय गैला बिराद टेनसन जाबाय नायबानो जाबाय बिराद दुखु आरोना आफा आयै ओंखाम ओंख्रियाव दै गांहां जानांबाय आङो हालिया आं देहाखौ सहायनो हालिया ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ ओमफ्राय आरो बिदिनो आरोना माइ गायनानै माने गायै जोबसिगोन आरोना दब्लाय मोनसेल'सै फिसानो दा बेनिनो खुसियाव थारमाने इयो सिख्ला दुब्लि बारियावनो मोसाफ्लांबाय आरो नायबानो जाबाय भिडिअखौ